खुलुमबाय आंनि मुङा सामुएल बसुमतारी आं चिरां डिस्ट्रिक्टनि गामिया नर्थ गारलाबारि बेप्टिस्ट चार्चनिफ्राय आंबो दोंसे बादायनो आखायाव लादों आंखौनि होलांबाय नों जिसु गनायनि राहा आंनो कालबारि हाजोआव अननायखौ दिन्थिनो क्रुसनि सायाव होलांबाय नों जिसु गनायनि राहा आंनो कालबारि हाजोआव अननायखौ दिन्थिनो क्रुसनि सायाव बावनो हाया जिसु नोंनि अननाय आंनि पापनि थाखै क्रुसाव थैनाय होबाय नों आंनो गोरबोनि अननाय दिन्थिथारनानै क्रुसनि सायाव होलांबाय नों जिसु गनायनि राहा आंनो कालबारि हाजोआव अननायखौ दिन्थिनो क्रुसनि सायाव मोननो हाया जिसु नोंनि बायदि जिउनि बासायगिरि हाजो हायेन सोंबायब्लाबो बिसोरबो फोरमायो नोंनि गोथार अननाय होलांबाय नों जिसु गनायनि राहा आंनो कालबारि हाजोआव अननायखौ दिन्थिनो क्रुसनि सायाव हामबायसै।